हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आं दिनै नोंसोरनि गेजेराव पद्मश्री मदाराम ब्रह्मनि भिडिअ लाबोदों। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। फैदो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनि। मदाराम ब्रह्मआ 1903 मायथाइयाव दानि क'क्राझार जिल्लानि गुनगुनिखाता गामियाव जोनोम मोनदोंमोन। बियो धुबुरी गभर्नमेन्ट हाई स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादखौ 1923 मायथाइयाव उथ्रिनानै कटन कलेजाव फरायहैदोंमोन। बियो BA थाखोसिम फरायजोबाखिसै। जिउ राहा फोरोंगिरि बिथाङा 1932 मायथाइयाव दरंनि हरिसिंगा हाई स्कुलाव गाहाय फोरोंगिरि जाहैयो। 1945 मायथाइयाव बियो लकेल बर्डनि सोद्रोमा जादों आरो 1948 आव बियो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जायो। 1961 मायथाइयाव साख्रिनिफ्राय आजिरा लायो। बर' थुनलाइनि सायाव सिगां हान्जानि लिरगिरि महरै गोबां बान्दारि जगायनायनि थाखायनो 1985 मायथाइयाव आसाम सरकारा बिनो थुनलाइ पेन्सन होयो आरो भारत सरकारा 1988 मायथाइयाव बिथांनो पद्मश्री मुं बान्था होयो। मदाराम ब्रह्मआ समाज सिबियारि हिसाबै क'क्राझार हाई स्कुल, क'क्राझार कलेज, क'क्राझार BT कलेज गायसननायाव गोबां बान्दारि होलांदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि धोरोम फोसावनाय, हारिनि खोमसि फोथायनाय सुस्रांनाय, गुबुन गुबुन समाज आरो हारिमु फोसाबनायफोराव गोबां मदद होदोंमोन। बियो गुरुदेव कालीचरण ब्रह्मजों बर' हारिमायारि फोसाबनायाव हेफाजाब होफादोंमोन। बियो बर' छात्र सन्मिलननि मावफुं सोद्रोमामोन। बर' हारिमु आफादनि दिल्लीयाव लांनानै गणतन्त्र सानखालि बागुरुम्बा मोसाना दिन्थिहोनानै भारत आरो एसियानि जोबोर बाख्नायनाय मोन्दोंमोन। रुपनाथ ब्रह्मजों लोगोसे खन्थाइ मेथाइखौ 1923 मायथाइयाव सुजुदोंमोन आरो बियो 23 बोसोर बैसोआव बर'नि गुदि सिबसा आरो आरज मुंनि खन्थाइ रनसायदोंमोन। बर'नि गुदि सिबसा आरो आरजआ ओंखारो 1926 मायथाइयाव। मदाराम ब्रह्मनिनो बे गांसे गिदिर सोरजि। बे बर'नि गुदि सिबसा आरो आरज मेथाइयाव खन्थाइगिरिया गावनि अबंलावरि बोराइ बाथौखौ नागिरदों। नाथाय सोरजिगिरि बोराइ बाथौखौ मोननो थाङा, नुनो मोना। थेवबो अबंलावरिया जेरावबो दं, जेरावबो थायो। बे गोलाव खन्थाइनि आयदाआ मोनसेयानो, अबंलावरिनिसिम थांनाय। खन्थाइखौ माखासे बाहागोआव राननाय जादों, जेरै आरज होनाय, बाथौआ सोर, गसाइया नायजानाय नायजायाबो आरो आरज। बे खन्थाइया मिस्टिक खन्थाइयाव दं। बाथौ सानथौ, धोरोम सानस्रि, सोरजि बाथौ आरो अबंलावरिनिनो गोसो मोदोम सोलेर गथायनाय। बे समाव बर'फोरनि गेजेराव दोहोरोमाव गुलाय गुजायमोन। धोरोम लानानै एना एनि आरो बादाबादि दंमोन। धोरोमनि गोथौ सानस्रिनिफ्राय हमजेननानै थुनलाइनि गहेना रोसि आरो नांसारा आबुङैनो गोसारलानानै दं बे खन्थाइयाव। बर' थुनलाइयाव बेनि बिहोमाया बेसेन गोनां। बिनि बर'नि गुदि सिबसा आरो आरजखौ इंराजियाव राव सोलायनायाव भारत सरकारनि नोजोराव गोग्लैयो। बिनो पद्मश्री होनाय जादोंमोन आरो बियो एस'प फेबल्स धङै माखासे सल'बाथा बिजाबबो दिहुनदोंमोन। बिनि जोबथा सुजुनाय बिजाबा जादों रुपश्री रायथाइ खन्थाइ। बेखौ बिथाङा 1988 मायथाइयाव सुजुनानै दिहुनदोंमोन। मदाराम ब्रह्मआ गाहायै खन्थाइगिरि। बियो गेजेर गेजेर नायजाबबो लिरदोंमोन। बिनि नायजाबफोरा जाबाय रैमालि, डिमापुर नोगोर बायनाय, सदां बैरागि। रैमालिखौ बिथाङा 1926 मायथाइयाव सेबखांदोंमोन। बिथां पद्मश्री मदाराम ब्रह्मआ 1990 मायथाइयाव बे बुहुमनिफ्राय जायखारलाङो। कुइसन नाम्बार 122 खौ मोजाङै नोजोर हो। बेयो मदाराम ब्रह्मनिनो कुइसन। कुइसनाव सोंदों, 1926 मायथाइयाव नुजानाय बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइखौ मदाराम ब्रह्मआ माबे बैसोआव रनसायदोंमोन? अपसनफोरा जाबाय 23, 24, 26, 25। बे कुइसननि राइट एन्सारा जागोन 23। कुइसन नाम्बार 144 खौ नाय। बेयाव सोंदों, मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ भारत सरकारनिफ्राय माबे मायथाइयाव मोनदोंमोन?
अपसनफोरा जाबाय 1988, 1990, 1961, 1992। बे कुइसननि राइट एन्सारखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि बे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।